बेयाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 167थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिदों। दिनै 18 एप्रिल एबा 167थि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि गोथार जोनोम सान। बिथां गेदेमानि बे गोथार जोनोम सानखौ दुलाराय हादरनाङैनो फालिनायजों लोगोसे अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अदालगुरि जौमा फरायसालिनि अडिटोरियाम नब्लां न'आव सानसेनि हाबाफारिजों गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि बानजायनायाव खुंफुंनायखौ नुनो मोननाय जायो। बेजों लोगोसे गुबुन गुबुन बोसोरफोराव होबाय थानाय बायदियैनो हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै देग्लायनि 8थि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ सानै गेदेमा सुबुंनो हाबाफारिनि गेजेरजों गथायनाय जायो। मख'नो गोनांदि भारतनि मुंदांखा स्कलार प्रफेसार रमेश चन्द्र बरदास आरो मुगानि दावहारु रुंसारि खरेन्द्र बसुमतारीनो दिनै 8थि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ गथायना होयो। मोनसे समनि बारग' दानाय लुनाय मन्थ्रि उरखाव ब्रह्म, मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलिफु आफादगिरि खोरोमदाव औवारी, मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर', गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि डक्टर अजित बर' आरो गोबां ब्रह्म धोरोम सिबियारि रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। उदालगुरि कलेजनि बे अडिटोरियाम हलाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 167थि गोथार जोनोम सान लोगोसे 8थि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्था बे हाबाफारिखौ जोङो खुंदों। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ जोबोरै मोनसे गोजोनथाव खौरां। देग्लाय जोङो सानै गेदेमा सुबुंनो 8थि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ जों गथायनो हादों। गिबि गेदेमा जाहैबाय दिल्लीनि भारतनि राजथावनि सासे गेदेमा प्रफेसार रमेश सि भरद्वाज आरो लोगोसे जोंनि सासे बर'नि गेदेमा रुंसारि खरेन्द्र बसुमतारी बिथांमोननो जोङो गथायदों। आरो दिनै रमेश सि भरद्वाज बिथाङा दिल्लीनिफ्राय फैनानै बेयाव बे बान्थाखौ आजावफैदों। लोगोसे मानगोनां रुंसारि खरेन्द्र बसुमतारी सारनि अनजालि बिसि बे मेडामाबो बान्थाखौ आजावफैदों। आरो आङो दिनै साबायखर होगोन दुलाराय आसामनि जे ब्रह्म धोरोम सिबियारि आरो बाथौ धोरोम सिबियारि आरो गुबुन गुबुन धोरोम सिबियारि बिथांमोनहा बेयाव लोब लोब फैनानै जोंखौ थुलुंगा होफैदों। जोंनि गुबै थांखियानो जाहैबाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सान्थौखौ जोङो गुवार लेभेलाव बोरै गायसननो, नेसनेल लेभेल, इन्टारनेसनेल लेभेल आरो जों नाजागासिनो दङ। जों मिजिंथिदों बे बान्थानि गेजेरजों जोङो गुरुदेवनि जि मोनसे गोथार आरो गुवार फिल'सफि बेखौ जों गायसननो हागोन। आरो बिथांनि फिल'सफियाव रांखान्थि, राजखान्थि, सोलोंथाइ, थुनलाइ मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानो हानायनि मोनसे मोन्थोर दङ आरो बे फिल'सफिखौ जोङो फोथांनानै लाखिनांगौ। बुंनांगोन जाय बान्थाखौ जों बिथांमोननो गथायदों बिथांमोननि बे बिहोमाखौ जोङो दिनै मान होदों आरो जोङो बाख्नायनाय मोनदों रायजोफोरनिफ्रायबो जे ट्रास्टआदि बे रोखोमनि खामानिखौ मावनानै दिन्थिदों आरो बेनि थाखाय जोंबो साबायखर बावदों। आरो बे ट्रास्टआव जोङो गथायफानो मोनदों सासेयाव 1 लाख नोगोद रां, इन्दिजि दङ आरो साइटेसन दङ, मेमेन्ट' दङ। बेखौ जोङो गथायफानो मोनदों। जोबोरै जोङो थुलुंगाखांनाय मोनदों। औ, सिगांनि समफ्राव जोङो सासे सासे होयोमोन, खिन्थु देग्लाय सानै होनांगौ होननानै जोङो मोनसे डिसिसन लादों आरो बे डिसिसन मथेनो जोङो खामानि मावबोदों। आरो थारैनो जाय नमिनि बिथांमोननि जोङो डाटाखौ मोननो हादों पेनेल बर्डनिफ्राय, बेखौनो जोङो जुरि बर्डनो गथायदों। आरो जुरि बर्डआबो नायबिजिरै बे सानै गेदेमानि जि कन्ट्रिबिउसन बेखौ जोबोरै बाख्नायदों बिथांमोनहा आरो बिथांमोनहा जोंनो रेकमेन्ड खालामहरदों जे जुरि बर्डआ बे सानै गेदेमाखौ सायख'बाय, दा ट्रास्टआ बेखौ एप्रुभेल होनांगौ। दा बिदि हिसाबै जों गोसो गोथारै जोङो बेखौ एप्रुभेल होदों आरो जोंबो गोजोननाय मोनदों। बेखौ समा दिन्थिगोन, समाव जोङो बेखौ थांखि लागोन। जों दा बेखौ बुंथ'नो हाया।